खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरबावबाय। दिनैयो अमा बेदरजों मुला बिलाइ संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय दा बेयाव अमा बेदरखौ सुनानै लाग्रोबाय। बेनि उनाव दा सुनानै बेखौ साफा लाग्रोबाय। ओमफ्राय अमा बेदरजों होगोन मुला बिलाइ। मुला बिलाइखौबो सुनानै हानानै लाखाबाय आरामसे। ओमफ्राय दा बेयाव अमायाव मुला बिलाइखौ होगोन आरोना। नै लोगोफोर, बेखौबो बिराद साफा सुना लाबाय। बेनिफ्राय दा बेयाव दङ पियाज आरो जिरा देनाय, जाब्रां देनाय, बेयो जाबाय मिट मस्ला आरो आलु गुन्दै, पियाज दङ, ओमफ्राय लोगोसे दङ दुन्दिया। दुन्दियाखौबो सुनानै लाखाबाय बेदराव होनो। दा नै बेखिनिखौ सुनानै रेडि खालामनानै लाग्रोबाय। नै नायलांबाय थायोबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना। दा आङो बेदरखौ होबाय। नै लोगोफोर, पियाज बेदर होबाय आङो दा। ओमफ्राय मुला बिलाइखौ इसे थानानै होनोसै। नै लोगोफोर, भिडिअआव बोरै नुदों मिथिया नाथाय रियेलाव बिराद मोदोमदो जानो। नै बिराद मोदोमदो। आंथ' माला मोनजागोनसो जाबाय, माला मोनगोनसो जाबाय आं। नै दा आलुखौ दहाय सिगाङाव होनो मोनाखैमोन नालाय, दा आलुखौ बस'नानै होबाय। दहाय सिगाङाव हानानै होआखैमोन ना। ओमफ्राय दा बेदर होखांनानै हालदै एसे होबाय, आलु थाइनै होबाय। दा ओमफ्राय आङो एरबाय आरो भाजाखौ एरनानै लाबाय। बेनिफ्राय दा आङो एरनानै लानानै संख्रि एसे होबाय आङो। संख्रि एसे होबाय। दानिया एवलांबाय थानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबथार, नायालासिनो थानाङा। आरो अननानै बयबो भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नै दा आङो मुला बिलाइखौबो होनानै लाबाय बेदराव। मुला बिलाइखौबो होबाय आङो बेदराव दा। मुला बिलाइबो लाबोदोंमोन नालाय दिनैयो सिमला बाजारनिफ्राय लानानै फैबाय अमा बेदरखौ। अमा बेदरजों मुला बिलाइ जानो लुगैनानै दंखायोमोन आं। फाइनालि दिनै मोनजामारसिगोन मुला बिलाइजों अमा बेदर। नै आङो दा एवबाय थाबाय, मुला बिलाइखौबो होबाय। बिराद गोथाव मोदोमदों आरो भाजाया। बिराद टेस्टि मोदोमदों। दै एसे होनानै लाबाय आङो दा। भाजाखौ दै एसे होनानै लाबाय। बे दैया रानबानो मोनबाय आरो। दै एसे होनानै लाबाय आं। नै दा नायदो, दै एसे होनानै लाबाय। दानिया मोनसिगोनानो, बारा गोबाव नांनाय नंला। खोबना होदो आङो। खोबना होबाय नै। दानिया भाजाया मोनमारनोसै, दैया रानबाय। दैया रानबाय, दानिया भाजाया मोननोसै। बेनि उनाव आं होना लानोसै भाजायाव दुन्दिया। दुन्दिया होनानै लाबाय आङो। दुन्दियाखौ मोननो जाबाय नालाय दुन्दियाखौ होनानै लाबाय आं। नै जाबाय, मोनबाय। ओमफ्राय दानिया होनोसै आं आरोबाव मिट मस्ला, आलु गुन्दै देनाय होबाय आङो। भाजाया मोनबायानो, दैयाबो रानबाय, भाजायाबो मोनबाय दानिया। नै दानिया भाजाया मोनबाय। बिराद टेस्टि मोदोमदों आरो भाजाया जानो। माला मोनजागोनसो जाबाय आं। नै मोनबाय भाजाया। बिराद गोथाव मोदोमदों भाजाया। दानिया आङो भाजाया मोनबाय नालाय ओंखामखौबो जाना लानोसै। जानो जाथारबाय। दानिया आं ओंखामखौ जामारबाय। बिराद गोथावबा। आलुबो जा आलौ खादो, आलुआबो जा आलौदो। गोथाव जादो, गोथाव। एसां गोनांबो नङा नालाय लोगोफोर, हायावनो जाबाय आं ओंखामखौ।
गोथाव जादों गोथाव जामारबाय आं जानो लुगैनानै दंखायोमोन माने मुला बिलाइजों अमा बेदर आलुआबो जा आलौदो बिराद टेस्टिबो जादो आलुआबो आलौदो नै जाबाय आङो दानिया आङो भाजाखौ प्लेटाव लालायासै खानसेयावनो लाबाय भाजाखौबो आलौ लाबाय थाइसे भाजा लाबाय बेखैजा दङ दालि लाबाय जाबाय आरो आं दानिया देन्जार टेस्टि जाखादों बेदराबो दिनै बेदरखौ जानो लुगैनानैनो आं सिमला बाजाराव लायनो थांदो दानिया जाबाय बिराद टेस्टि आरो देन्जारखा जानायाव बिराद गोथाव जादों माने आंबो संनो रोंगौ आरो नै नायलांदो खानसेयावनो लायो आं भाजाखौ माने खामानियाबो एसे खर जायो नालाय प्लेट बाहायबाय थाबा खामानियाबो एसे बाङो बेखायनो हारसिं मानसिजों मावनायाबो एसे खस्थ' जायो नालाय आङो थाबैनो जोबनाय खानसेयावनो लाबाय आं खामानियाबो सेमो नालाय दानिया जाबाय बारा स्पेशेलबो नंखायाना जोंहा बेखायनो खानसेयाव सादा सिदा मानसि नालाय लानानै जाबाय आलुआबो जोबोद आलौदों हा बिराद जाखानानै लाबाय आं दिनैयो ग्रेन नै नायलांदो आंनि खानसेया सेमबाय जायै जायै ओंखामा ओंख्रिखौबो आं खुरैयावनो लाबाय माने मोनसे भाजा दंबावोमोन खिन्थु बे भाजाखौ जायासै आङो मुलाजों आलु एवनायमोन स' बिदिबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनदोंबा साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय दे बिदिबा बेखिनियावनो लाखियो